बिथांजों बेयावहाय नुजाफैनायनि मेन थांखियानो जाहैबाय जोंनि माखासे जोबथेसालियाव थानांनायखौ नोंथांमोना बयबो मिथिखागौ। जोङो 10 बोसोर 6 दान जोबथेसालियाव थानानै फैबाय। गोबां दुखु दाहाखौ लानानै जोङो सैसोनानै दिनैहाय उदां जाबोदों। अब्लाबो आं बुङो दिनै जोङो फुरायै उदां नङा। जोंनि फारसे आथिङा दैयाव, फारसे आथिङा बोरियाव होननाय बायदिसो जोङो दिनै बेलावसो फैनो हादों। आरो जोंनि थाखाय बेबायदिनो बिसार सोलिबाय थागासिनो दङ। दा बिनि अनगायै आरो आं जोबोद दुखुनांथाव बाथ्रासिन बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जोंनिनो लोगो, आंगो लोगो 6 जन बिथांमोना जोबथेसालियाव कनभिक्ट हिसाबै दङ। लोगोसे दैमारि सारनि ग्रुप 6 जन, लोगोसे 12 जन दायो सान्थि सुक्तिनि उनावबो दिनैसिम बिथांमोना जोबथेसालियाव दं। आं बेखौनो रायजो राजानो फोरमायनो सानदों। दिनैहाय जोंनि माखासे 6 जन जानाखि कनभिक्ट जानानै थानाय लोगोफोर, बिथांनि साब्रैनि फैगोन 16 सेप्तेम्बराव बिथांमोनहा हियारिं दं। नाथाय बिथांमोननि केसखौ दिनै सोर एडभकेटआ दिनैहाय सालायलांगोन बिनिबो दिनैहाय जेबो थि गैया। दा बेनिखायनो आं दिनैनि बे इंखं टेलिभिजननि जुगिदि गासै रायजो राजानो आं बेखौनो फोरमायनो सानदों। मानो होनोब्ला बिथांमोननि गार्जेन हिसाबै दिनै गैया। बै समाव बावैसोनि सिगां जों जेब्लानाखि गवाखैमोन अब्लासिमाव रनजित बिथाङा जोंनि थाखाय माखासे फाइनान्सियेल सापर्ट हरदोंमोन। नाथाय दिनै बावैसो सम जालांबाय, बिथांमोना इलेक्शननि मुखुब जानायाव बिथांमोना जोंनि माखासे लोगोफोरनि थाखाय मा खामानि मावनांगौ मा मावनाङा बेनिबो जेबो उदिस गैया। दा बेखायनो आं दिनैनि बे इंखं टेलिभिजननि जुगिदि बुंनो सानदों, दिनैहाय जोंनि बै माखासे लोगोफोरनि जानाखि केस बियो हाइकर्टआव फैगोन 16 सेप्तेम्बराव जायोब्ला हाइकर्टआ जुदि बिसोरनो बे माखासे साजाफोरखौ बिथांमोननो होयोब्ला अब्ला बिनि दायनिगिरिया जोंनि माखासे लिडारफोरनि सायाव थागोन। बिथां साब्रैनि गेजेराव सानैया डेथ पेनाल्टि आरो सानैया लाइफ इमप्रिजन। दा बिथांमोनखौ जों मा रोखोमै बासायनो हागोन बिनि थाखाय जों साननानै दिनै उफाय गैयै जानानै जोङो लिडारफोरनाव थांब्लाबो जेबो रेसपन्स मोनै जानायलाय दिनै सारनिसिम जोङो गासै रायजो राजानो मिथिहोनो थाखाय दिनैहाय जों बेयाव फैदों। नोंथाङा बुंदों रनजित होननानै, रनजित बसुमतारी थारमाने फेरेंगानि खोथा नोंथाङा बुंनायदों। फेरेंगा बसुमतारी बिथाङा EM BTC-नि आरो बिथाङा दा समावहाय राजखान्थिनि बिसायख'थि दङ, राजखान्थि बिसायख'थि दं, बेवहाय मुखुब जाना दङ। आरो मैया जिनाखि नटिफिकेसन होबाय बा एनाउन्समेन्ट होबाय UPPL राजखान्थि दोलोआ, बिथाङा मोननै बियाबाव कन्टेस्ट खालामनायनि खोथा, मोनसे बावखुंग्रि आरो मोनसे निसिमा बियाबाव। दा बेखौनो बुंनो नागिरदों, बिथाङा नोंथांमोननो फाइनेन्सियेलि थारमाने रांखान्थियारि मदद बावबाय थादोंमोन, नोंथाङा बुंनो नागिरदों। सियर। दा थांनाय समाव माखासे बेबायदिनो जोंनो रांखान्थि मदद हरबाय थादोंमोन, जायनाखि एडभकेटनि फिस बिथाङा जोंनो हरबाय थादोंमोन, बियो सियर। बेखौ सैथो होननानै आं बयनोबो रायजो राजानो आरो नोंथांनोबो फोरमायो। लोगोसे नै बावैसो समनिफ्राय जों जेब्लानाखि गबोयो बै माखासे हाइकर्टआव थानायफोरनि थाखाय जायनाखि कनभिक्ट जादोंमोन बिसोरनि थाखाय लेहेमिया जानानै दङ। दा बिनि थाखाय आं दिनैहाय बे दायनिगिरिया सोर जागोन, गाबोन हाइकर्टआ जुदि बिसोरनि सायाव साजा होयोब्ला बे दायनिगिरिया सोरनाव थागोन, आं बिनि फिनखौ आङो बुंनो सानदों। दिनै बिनि दायनिगिरिया जागोन जायनाखि सान्थि सुक्ति खालामनानै बे बिटिआर हालामखौ दैदेनदों, बे जाय सरकारा दिनैसिमाव दैदेननानै दङ बिथांमोननिनो जागोन होननानै आं सानो। बेनि गेजेराव आं बिथांमोननि नामखौबो बुंनो सानदों, फेरेंगा सार आरो सावरायग्रा सार आरो प्रमद सारनि सायाव जोंनि माखासे जोबथेसालियाव दिनैसिम थानाय
लोगोफोरनि सायाव गाज्रि साजा होयोब्ला बिथांमोननिनो दाय जागोन। नोंथाङा बुंदों जे फेरेंगा बसुमतारी एबा रन्जित बसुमतारी बिथाङा नोंथांमोनखौ रांखान्थियारि मदद होबाय थादों। दिनै नोंथाङा माबोरै बिथांखौ दाय होनो नागिरो जे बे 12 माने गेदेमा एनडिपि बिथांमोनहा जेलनि साजा लाबाय थानाङोब्ला एबा डेथ सेन्टेन्स मोनोब्ला बेनि दाया बिथांमोनाव गोलैगोन? मारै नोंथाङा बुंनो नागिरदों? बेखौथ' आं बुंनो हायो, मानो होनोब्ला दिनैहाय लयारफोरनि फिसखौ बिथांमोना क्लियार खालामब्लानो बिथांमोननि दाया गैया जागौमोन होनना आं सानो। उकिलनि फैसा दानि उकिलनि फैसा होनो थादों। उकिलनि फैसाखौ बिसोरो माखासे सम माखासे पेन्डिं खालामनानै दोनदों। बेनि थाखायनो दा माखासे उकिलफ्रा बिसोरनि केसखौ लागोन लाया जानानै दङ। आच्छा, माने 12 जेनोखि दा जेलाव दंबावो बिथांमोननि हियारिंआ जागोन फैगौ 16 सेप्तेम्बर। सारा एसे गोरोन्थि बुजिदों। 12नि गेजेराव जोंना दैमारि सारनि जा हान्जा दङ आरो जों NDBS हिसाबै जानाखि जोंनि हान्जा, बेयाव दैमारि सारमोननि जे हान्जा बिथांमोना 6 जन बिसिना सुप्रिम कर्टआव सोलिगासिनो दं। बिथांमोनाबो नैबे सेप्तेम्बर 9नि गेजेरावनो सुप्रिम कर्टआव गाखोगोन, बिसिनाबो हियारिं जागोन। आरो जोंना जाहैबाय हाइकर्टआव जोंना 16 सेप्तेम्बरावहाय जागोन। माने क्लियार जाबाय जे नोंथांमोना रन्जन दैमारिनि बाथ्राखौ बुङाखै। माने NDBS नि बाथ्रा नोंथांमोना माने NDBS नि सोद्रोमा नोंथांमोना। आच्छा, बेनिफ्राय रन्जन दैमारि आलदा, थारमाने 7 रन्जन दैमारि ग्रुपनिया सोलिगासिनो दङ आलदा भाबै सुप्रिम कर्टआव। आरो नोंथांमोननि NDBS नि 7फोरा दा आसामनि माने हाइकर्टआव सोलिगासिनो दं केसआ। आरो दा गुबैयै नोंथाङा बुंनो नागिरदों जे बे 7 NDB सोद्रोमामोननि जेनाखि भार्डिक्ट, माने लाइफ सेन्टेन्सनि बाथ्रा बुंदों जे दा बेनि थाखाय दा नोंथांमोनहा माने गोनो गोथो गोलैदों। लोगोसे प्लास जोङो गिख्रंनायबो मोनदों। माने गाबोन समफोर बेबायदि गार्जेन गैयि, उकिल गैयि हिसाबै बिसोरखौ हाइकर्टआथ' जोंखौ नेबाय थाया, बिसोरनि खामानिखौ बिसोर मावगोन। दा बेबायदि बिसोरनि गेजेराव बा बिसोरनि सायाव गाज्रि साजाया फैयोब्ला बे गोरोन्थिया जोंनिनो जागोन। आरो जों बेफोरबायदि माखासे नोंथांनि जुगिदि माखासे रायजो राजानो मिथिहोआब्ला जोंहाबो दाय थागोन। बेनिखायनो दिनैनि समावहाय नोंथांखौ जों लोगो हमफैनाय जादों। थारमाने NDBS नि प्रेसिडेन्टआ दंमोन जाहैबाय सावरायग्रा बसुमतारी, आरो जेनेरेल सेक्रेटारिया फेरेंगा बिथाङामोन। दा नोंथांमोना जिहेतु NDBS नि केदारमोन हिसाबैहाय NDB केदारनि दैदेनगिरिमोननि सहाय नांगौ। आरो दा समावहाय सानैबो गेदेमा सावरायग्रा बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी सानैबो BTC नि EM जानानै दङ। बे हिसाबै मन्थ्रि जानानै दङ। दा बे हिसाबै नोंथांमोना बिथांमोननि सहाय सहजुगिताखौ जिखिनि नांगौ बेखिनिखौ मोनाखै होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों। बेनो सैथो बियो। आच्छा, 100%